खुलुमबाय आं खुमोलि ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौ बरायना लाबाय दिनै 29 डिसेम्बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायोबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ टिकटक डे महरै फालिनाय जायो। टिकटक डेआ बोसोरफ्रोमबो 29 डिसेम्बराव फालिजानाय मोनसे जिरायनाय सान। बियो बोसोरनि जोबनायनि सिगां नोंथांनि गासैबो खामानिखौ मावनो थाखाय मोनसे गोसोखांहोग्रा महरै खामानि मावो, लोगोसे थांखिफोरनि सायाव रिफिनो आरो जायखिजाया लासै जोबनायफोरखौ फोजोबनो मोनसे खाबु होयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल पेपार फट डे आरो नो इन्टाराप्शन डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोन बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। गोजोनथाव खौरां, रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन। बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन। गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय। नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव